बे समाव आङो गावखौनो गोग्गानाय मोन्दों सुक्लाय सेरफांनि बाखि हिसाबै मानो होनब्ला दिनैनि जोंनि बे सुक्लाय सेरफां बायदि ओनसोलाव बेबायदि पार्क जे जों मोननो हादों बे जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव खोथा दिनै जोङो बायदिसिना जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा फैनानै माने रंजाफैनो हादों गथ' गथायखौ लाना फैनानै जों गेलेहोनो हादों रंजाखांदों लोगोसे बोथोरजों लोगोसे थांफानो थाखाय जोंहा मोनसे मोजां सुबिदा जादों आरो मोनसे माने गोदान रादाब थांदों दा बेफोर गासै बिथिङाव आं दिनै समाव सुंद'यै बुंनो थाङोब्ला जोंनि सुक्लाय सेरफांनि माने MCLA तथा BTCनि EM बिथां रनेन्द्र नार्जारी आदाखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनो सानो मानो होनब्ला दिनै जिथु जाफुंदों जोहोलावफुरि पार्कआ बिथांनि नेरानेथा नाजानायनि गेजेरावनो जों जाफुंनायखौ नुनो मोनदों बेजों लोगोसे BTCनि CEM बिथां प्रमद बर' बिथांखौबो आङो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बा गोजोननाय बावहरदों मानो होनब्ला बिथाङानो जोंनि बे पार्कनि जिथु फान्ड आं मोनथिनायाव 1.2 crore मोनसे फान्ड सेंसन खालामनानै दिनै बे जोंनि जोहोलावफुरि पार्कखौ माने लुफुंनायाव मदद खालामदों। मानसिफोरनि माबोरै बे पार्कआव फैनायनि आंथ' मैयाबो फैदोंमोन मैया इन'ग्रेसन जाना थांबाय मैयाबो जथेस्थ' मानसिनि जोङो रेसपन्स नुनो मोन्दों आं दिनैबो फैबाय दिनै आं फेमिलि लाना फैदोंमोन आंनि गथ'आबो जथेस्थ' रंजाबाय आरो गोबांखौ आं नुदों गोबाङानो बिराद रंजानायखौ आं नुनो मोन्दों आं बेफोर बायदिसिना माने थासारिखौ नुनानै आं गावखौनो गोजोननाय मोन्दों एबा गोग्गानायबो मोन्दों। बेसेबांसो मानसि जादों जिहेतु दिनै दिनैथ' नायबुलियाव 2-3 हाजारनि गेजेराव जाहैगोनखौ आं हमदां हादों आरो रायजो राजाखौ मा खावलायनो लुबैदों रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायनो लुबैयो जे बयबो जों फैदों बेरायफैदों फै बयबो बेरायफै लोगोसे बेरायनायानोल' नङा बयबो गावबा गाव माने बे जिथु स्वच्छता जिथु फोसाबनानै लाखिनाय गावखौनो गाव माने साफा सुफा साखोन सिखोनै लाखिनाय बे नाजानाया बयनियावबो थानांगोन सोरबा सासे सानै हारसिङै दिनै बेबायदि पार्कखौ फोथांना लाखिनो हाया बेयाव जों बयबो रायजोनि आखाइ थानांगोन बयबो नाजानांगोन बे पार्कआ जाहाथे इयुनावबो सानफ्रोमबो बेबायदिनो गोजों साफा सुफा साखोन सिखोन जानानै थागोन बेनि थाखाय बयखौबो गावबा गाव नाजानायखौ आं खावलायगोन रायजो राजाखौ।